मानसिया गुफुर नालाय गारियाबो गुफुर खाथियावनो गोगोम दंखायो मोजांखौ लुगैदोंमोन दा नैबे सिंनि रोदायासो माबायदि बोलागोसै निस्सय हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा सेरेंगा फाउन्डेसननि जि बानजायनायाव मोनसे बेयाव मा होनना बुङो बराद थिनाय आरोना मा बराद थिनाय माने जोंहा मा होनना बुङो खाफालखौ नायनाय आरोना बेखौ बुंगोन लटारि खेला जागोन आरोना आरो बिथांमोना बेखौनो दिनै अपेनिं खालामगोन दिनैनिफ्राय जागायगोन आरो बिथांमोना दिनैनि उननिफ्राय माने टिकेट फानगोन आरोना आंबो दा बेयाव दंफैयो आरो आङो बिनिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर दे अब्ला आंजों लोगोसे सिङाव हाबफादो आरो मा दङ आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर आङो सिङाव एन्ट्रि जालांसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो बेयाव माखासे दैदेनगिरि आरो बेखौ सामलायगिरि बिथांमोननो सोंनो नाजागोन बहा नाय बर्थमान एसे दिन्थिलांनो नाजागोन जोंहा बिदिनो गोबां प्राइजफोर दङ आरोना बेयावनो जोंहा फर्सुनारनिफ्राय लानानै गोबां बिदिनो आरो बास दङ नै बिथिं गंनै बास दङ टिकेटखौ दासिमबो जोङो नुवाखै माबायदि जागोन बेनिफ्राय आरो जोङो प्राइजफोरखौ जोङो नैबेयाव दिन्थिदों आरोना बिथिं गोबां दामि दामि गारिफोर दङ बेनिफ्राय आरो बिथिं एसे दिन्थिनो नाजानोसै सिंनि नुथायखौ आरो जोंहा बेयाव हाबाफारि जाबाय थादों जोंहा बेयो दिनैनिफ्राय बेखेवजागोन आरोना लोगोफोर जुदि नोंथांमोना लानो गोसोबा लानो हागोन आरोना गावनि बरादखौ नायनो हागोन आरोना जोंहा नै बिथिं लिरदों नैबेयाव आङो लिरनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नैबे जाहैबाय सेरेंगा फाउन्डेसनर उद्यगत सिजौ फाउन्डेसनर असमियाथ' फरायनो मोजां रोंजोबला लोगोफोर रोङोबा मोजां फरायनानै लादो सेरेंगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि स्कुल आलारि एकाडेमि नैबिदि बिथांमोननि बानजायनायाव नैबे खेला जानो थांगासिनो आरोना जोंहा बिदिनो गोबां गारिफोर दङ नायनानै लादो आरो नोंथांमोना गाव गावनि लाकिफोरखौ नायदो आरोना जोंहा नै बिथिं नै नुबाय जोंहा नै मिडिया पार्सनबो दङ जोंहा गारिफोरखौथ' नुखाबाय लोगोफोर मा गारि नांगौ नोंथांमोना नै खम रांनि गेजेरावनो नोंथांमोना गारि मोननो हागोन आरो जुदि खाफालाव दङबा मिथिबायना मा गारि नांगौ जोंहा ओमफ्राय आरो नै बिथिं दङ नै बिथिं बाइकबो दङ स्कुटि दङ बेनिफ्राय आरो बिदिनो गोबां गारिफोर दङ आरो नोंहा ट्रेक्टरबो दङ दिनैनि दिनाव मानसिनो सोलिनो थाखाय मा गारि नांगौ नैबेखौनो बिथांमोना होजोबदों आरोना नै बिथिं नायना लादो ट्रेक्टर दङ आरो बेटारि गारि दङ ओमफ्राय आरो बिदिनो गोबां কি খবৰ ভালে না नै बेखौसो लानांगोन जोंनिया नै बेखौ थार आरो नै बिथिं नुबाय नै जोंहा गारिया मा गारि दङ ओरैबायदि बाहादुरि गारि आंनो नांगौ जानायाबा दा दसे गोनांथिया नैबे आरोना नैबेखौ मोनबानो जाबायलै लोगोफोर बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं जाहैबाय बास दङ बास आरो लटारिया जोंहा जेब्ला अपेन फानजागोन अब्ला मिथिगोन आरोना नुनो मोनगोन मा प्राइस दङ दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो मोनखासिगोन नोंथां सिन्था खालामनाङा मिथिबाय मोनखासिगोन आच्छा प्रनिता मुंखौ लागोन दे बुं आंनिया इ-रिक्साबाबो जायो इ-रिक्साबाबो जायो इ-रिक्साखौ मोनबा नोङो भारा बुनानै जानोसै ना बरिया मोजां आंनो बासखौसो नांगौ बास नै बिथिं नुदोंना बासखौ नांगौलै आंनो आच्छा बैनाया माखौ लुबैदों ओरैनो दा बेयाव मबेखौ मोननायखौ लुबैदों दे
गोसोआ लुबैनायाथ' मानसियाबो गुफुर नालाय गारियाबो गुफुर खाथियावनो गोगोम दंखायो मोजांखौ लुगैदोंमोन दा नैबे सिंनि रोदायासो माबायदि बोलागोसै निस्सय अनगोन मा होनना बुङो इसोरखौ गोसोखांबाय थानांगोन नोङो बे समाव जेब्लासिम बे खेला जाया अब्लासिम इसोरखौ फुरा बावगारनानै दङब्लाबो दायो गोसोआव लाबाय थानांगोन आरो होमबानो होगोन इसोरा मिथिबाय नोंथांमोनाबो बोर होनानै होदो बोर होबाय खारन आरो बैनायनि थाखाय बिराद गोनांथि जाना दंखायो बेफोरबायदि गारिया नंगौना नङा मोनगोन बैनाय गोजोननाय थाबाय दे दिनैनि अपेनिं प्रग्रामा नैबेयाव जागोन दासिमबो प्रग्रामा जाथ'वाखै जागोनसो माखासे दैदेनगिरिफ्रा सफैयाखै आरो सफैयोब्ला आङो गुवारै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन समा मिलायोब्ला दायो जोंहा गोबां अडियेन्सफोरा फैनानै दङ बेयाव लिंहरजानाय आलासिफोर दङ आरो जाय मेन आलासि बिथांमोना सफैथ'नो हायाखै दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन आरो नोंथांमोन जोंहा नैबिदिनो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सोद्रोमाफोरा आरो बिदिनो गोबां फैनो गोनां दंबावो सफैयाखै बेनिफ्राय आरो जोंहा दान्दिसे उनावनो दिनैनि नैबेयाव बेखेवनाय हाबाफारिया जागोन আপোনালোকে যদি নাথাকক আপোনালোকে আহিব আৰু নৃত্য পৰিৱেশন কৰিব खालामबाय था बेखौ नोंसिनियाबो खालामबाय था